सासे सुबुङा गावनि असे फंबायखौनो इनायै बुथारदों। बे समाव मोनसे दुखुनांथाव आरो सोमोनांथाव खौरां। आसामनि तिनिसुकिया जिल्लानि सासे सुबुङा गावनि फंबायखौनो इनायै बुथारदों। बुथारग्रा सुबुंखौ पुलिसआ हमबाय। मिथिहोनाय बादिब्ला बे दुखुनांथाव जाथाया दिगबयनि बगाफानि साहा बागानाव जादों। बुथारजानाय सुबुंनि मुंखौ इलियास अरां आरो बुथारग्रा सुबुंनि मुंखौ लुकास अरां होननानै मिथिनो मोननाय जादों। लुकास अरांखौ पुलिसआ हमनानै आयेन बादियै केस रेजिस्टार खालामनाय जाबाय। मिथिहोनाय बादिब्ला नखरनि माखासे जेंनाखौ लानानै बिदा-फंबाय दावराव-दावसि जालायदोंमोन। बे समावनो बे दुखुनांथाव जाथाया जादों। सासे सुबुङा गावनि असे फंबायखौनो इनायै बुथारदों। बे समाव मोनसे दुखुनांथाव आरो सोमोनांथाव खौरां। आसामनि तिनिसुकिया जिल्लानि सासे सुबुङा गावनि फंबायखौनो इनायै बुथारदों। बुथारग्रा सुबुंखौ पुलिसआ हमबाय। मिथिहोनाय बादिब्ला बे दुखुनांथाव जाथाया दिगबयनि बगाफानि साहा बागानाव जादों। बुथारजानाय सुबुंनि मुंखौ इलियास अरां आरो बुथारग्रा सुबुंनि मुंखौ लुकास अरां होननानै मिथिनो मोननाय जादों। लुकास अरांखौ पुलिसआ हमनानै आयेन बादियै केस रेजिस्टार खालामनाय जाबाय। मिथिहोनाय बादिब्ला नखरनि माखासे जेंनाखौ लानानै बिदा-फंबाय दावराव-दावसि जालायदोंमोन। बे समावनो बे दुखुनांथाव जाथाया जादों। नोंथाङा देहानि सानाय-सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? गावनि देहानि सानाय-सुनाय बेरामखौ लानानै दुखुआव दं नामा? मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि देहायाव बायदि रोखोमनि सानाय-सुनाय दंब्ला नोंथाङा जिंगा दासि। एसआइ निउर' थेरेपि। बेयाव नोंथाङा गावनि देहानि सानाय-सुनायखौ गोरलैयैनो फाहामनो हागोन। सिं सानाय, आफादावदै सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, बायदि बायदि गोबां रोखोमनि देहानि सानाय-सुनायखौ गोरलैयैनो फाहामनो हागोन। एसआइ निउर' थेरेपिया चिरां जिल्लानि बेंटल गलानं 5 आव दं आरो बे एसआइ निउर' थेरेपियाव नोंथाङा गासै देहानि सानाय-सुनायखौ गोरलैयैनो फाहामनो हागोन। गोबां मिथिनो थाखाय 7620160459 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन।